प्रमोद बोरो होशियार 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 करेंगे होशियार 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 प्रमोद बोरो मुर्दाबाद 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 बसुमतारी मुर्दाबाद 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 एनआईनि केसखौ ड्रप खालामनांगौ उइथड्र खालामनांगौ आरो एनआईनि केसनि आधाराव जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनांगौ। दा जिखुनु हक बे बाराव प्रमोद बुन्दुआ सेस रायजोफोर दिनै बिटिसिआव माने गोबां गोदान गोदान माने स्ल'गान ओंखारदों आरो दा बेनो जाबाय प्रमोद बर' मुर्दाबाद सोरबा फेरेंगा मुर्दाबाद आरो इउपिपिएल हाथाव माने बेफोरबायदि नैबे बोथोराव माने गोबां स्ल'गान नुजादों आरो रायजो राजाफ्रा दुखु मोनदों नङा होमबा रायजोफोर। दा दिनै बिथांमोना मानो दुखु मोनजादों रायजोफोर जों बेखौसो सिन्था खालामनांगोन। आरो गोबां दिनै बिथांमोनाव एग्रे बेग्रे सापर्टारफोर दं नङा होमब्ला दिनैहाय सोरांबानो जानाय नंला बे इउपिपिएलआव बे बिपिएफ नङा सारा बे बिटिसिआबो रैखा जाला आरो खुनु रायजो राजायाबो सान्थि मोनला होननानै रायजो राजाफ्रा दिनैहाय सानफा एफा दिनैहाय बिपिएफ दोलाव फैनो गोनां जादों। दा माब्रै जाबावनो प्रमोद बुन्दु नोंथांमोनाथ' होनदोंमोन ना हाग्रामा महिलारि सारा जेरै 17 बोसोर सरकार सालायदों इउपिपिएल दोलोआबो 17 बोसोर बा 15 बोसोर सरकारखौ सालायथारगोन ब्रा होननानै गोबां मानि बे सेलादार बेलादारफ्रा बुंदोंमोन आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बुंदोंमोन आरो नाथाय दा मा रुप लाखो बुन्दुमोन इउपिपिएलनि बुन्दुमोन आरो सापर्टारफोर दा बिथांमोना सालायबावथोंसै 15 बोसोर सरकार नङा होमब्ला रायजो राजाफोर सालायथोंब्रा सालायनानै नाय नङा होमब्ला सालायनानै नायदोब्रा फाग्ला मा 15 बोसोरल' 50 बोसोरखौनो सालायनाय इउपिपिएलआ नङा होमब्ला लाजिलाबो बेफोरबायदि नङा होमबा। दिनै नोंथांमोननि जेनाखि सरकार बे सरकारा दिनै 4 बोसोरावनो बर' जाथिखौ लरग' थरग' खालामजोब्बाय बिटिसिनि पावारखौ दिनै होरलां होथां बेलथाय लाहोजोब्बाय नङा होमबा रायजोफोर। आरो दिनै बर' जाथिनि जेनेबा डेभेलपमेन्टखौ 50 बोसोर मानि आनडेभेलप मानि खमायजोब्बाय नङा होमबा रायजोफोर। दा गोरिब गुन्द्रा मावनानै जाग्रा बिथांमोना दिनैहाय बे 5 बोसोराव एसे डेभेलप जाबोसिगौ बिपिएफनि सरकारनि दिनावब्ला आरो नाथाय दिनै बिथांमोननि सरकारनि दिनाव मारै डेभेलपा फासयखो रायजोफोर दा बेखौ बोरै दुखु मोनजाया जानो बिथांमोनालाय नङा होमब्ला। दा सालायदोब्रा 50 बोसोर सालायदो इउपिपिएलआ सरकार 50 बोसोर केने 10 बोसोर सरकार सालायोब्ला जोंनि बर' रायजो राजा आरो मा होनो जोंनि बिटिसिनि समग्र मानि गोरिब न'खरनि आइ आफा रायजो राजाफ्रानो दाहोना रुवाथि थाबाबो आगोर मोननाय नङा नैबे इउपिपिएल सरकारा जुदि सालायबावनांगौबा सिदा बाथ्रा प्रमोद बुन्दु दिनै सान्थि फैबाय सान्थियाबो आरो बिटिआर लाबोबाय नोंसोरो बे बिटिआर जेबो गैयै एग्रिमेन्टखौ नोंथांमोना माब्रै लाबोनो हाखो बै बिटिसि एग्रिमेन्टखौ नोंथांमोना फरायदोंना फरायाखै आरो नैबे बिटिआर एग्रिमेन्टखौ फरायनानै नायदोंना नायाखै आरो बे रुजुनानै नायदोंना नायाखै जरायनानै मोननैजों बबे साबसिन बबे गाज्रिसिन नङा होमबा रायजोफोर। दा दिनै बिथांमोननि दोलोआव बिराद गिदिर गिदिर मानि मा होनो डक्टर इन्जिनियार बायदिसिना मानि साइन्टिस्टफोर दं बिथांमोननि दोलोआव नङा होमब्ला दिनै मानो बे खलथब गोजा बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै फैखो आरो नोंथांमोना बायसान्सआव जुदि बे बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि मावफुंजायोब्ला बे बर' जाथिनि अबस्थाया मा जागोन बेखौ सिन्था खालामदा रायजो राजाफोर। दा रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामबाव बास इउपिपिएल दाब्ले जानो लुबैदोंबा सिदा बाथ्रा। दा प्रमोद बुन्दु बिथांनि सरकाराथ' एबाराय बेलथायनाया खाथां गेरेन्टिखा आरो रावबो मानि बेलथाया होननो हाया आरो खिन्थु आङो 100% मानि इउपिपिएल सरकारा बेलथायबाय होननानै गेरेन्टि होनो हायो रायजोफोर एकदम खाथांखा आरो बिथांमोना सरकार बेलथायनायनि उनाव गोबां खिन्थु दैदेनगिरिफ्रा होसोजागोन दे जोंनि रायजो राजाफोरजों जों बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा होसोनाङा खुनु बिथांमोनखौ रायनाङाबो खिन्थु रायजो राजाया बिथांमोनखौ होसोगोन दाबो अनेक मा होनो खना खनला जायगायाव बुङो आरो फैगोन समाव बिथांमोनहा
इलेक्शननि सिगां सिगां खुनु जायगायाव मिटिं आरो केम्पिं खालामनो हाया बेखौ इले सिन्था खालाम दिनैनि दिनाव आरो दा दिनैहाय आं मोनसे भिडिअ होबावदोंमोन इन्ट्र दिपेन बर' बिथांनि इन्ट्र दा दिनै बोथोर सफैबाय नालाय दिपेन बर' बिथाङा नामायलायबाय नङा होमब्ला दा बेनो जाबाय एबसुनि बिराद गिदिर प्रेसिडेन्ट जोंनि बर' जातिनि थांनाय थैनायनि माहारियारि आफादनि सासे बिथाङा माने आफादगिरि दा दिनै बिथाङा इलेक्शन फैनायनि सिगां सिगां सोरखौबा प्लास पइन्टआव लाबोनो थाखाय बिथाङा दिनै ससियेल मिडियानि गेजेराव गोबां बाथ्रा बुंनो गोनां जालायबाय नङा होमबा दा रायजो राजाफ्रा बैफोर राजनितिखौ बुजिनो हायो ना हाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माब्रै इउपिपिएलनि जानानै फारफ्रोमबो बिथिङावबो खामानि मावो नङा होमब्ला बेखौनो बुङोब्ला बिथांमोनहा जों इउपिपिएल नङा जों बर' माहारियारि आफाद जों सिनस्रि आफाद जों एबसु माने बिराद दुखु मोनो आरो बिसोर नङा होमबा दिनै खिन्थु दिपेन बर' बिथाङा मा खामानि मावो नङा होमब्ला रायजोफोर बिथांमोननि जेनाखि आफाद बेखौ सोरबा रायजोआ बुजियै दंबावो नामा रायजोफोर नङा होमब्ला दा दिनै दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै बिथाङा इउपिपिएलनि खामानि मावनो बिथाङा लाजिखोना लाजिदा आरो बिथाङा गन्थं दंना गैया दिनैनि दिनावलाय दिनै दिपेन बर' बिथाङा एनडिएफबिफोरनि बाथ्राखौ बुंदों नङा होमब्ला बै समाव मानो बुङाखै आरो बै समाव नोंथाङा मानो प्रमद बर' बिथांखौ बुंनो हायाखै मानो रुलिं गभर्नमेन्टखौ मानो खावलायनो हायाखै दिनै थाखो थाखो सरखार सोरनि सरखार नोंथांमोननि सरखार इउपिपिएल बिजेपि जथाय सरखार दिनै नोंथांमोना अब्लाबो मानो सरखाराव थानानैबो मोनसेबो खामानिखौ दिनै मानो मावफुंनो हादिया बिदिब्ला दा जेखि बुङा दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' बिथांनि जेनाखि बाथ्रा बै बाथ्रायाव गोजावनाय मानि जोंनि बर' जाथियानो माने माबा मोनसे गाज्रि थासारियाव फैनायनि समखौसो बिथांमोना लाबोगासिनो दं रायजोफोर गाज्रि मोननानै लाब गैया दुखु मोननानै लाब गैया दा जिखुनु हक रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार्स नोंथांमोन दा जोबनायाव फिन खनसेबाव अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिबाय आंनि चेनेलनि जानानै दा फाइनालाव बेनो माने दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरखारखौ दिनै रायजो राजाफ्रा बयबो माने मुगैबाय आरो दुखु मोनबाय आरो दा बिनिखायनो आङो साइडआव भिडिअ होबाय थाखादों नङा होमब्ला माने गोबां दिनै इउपिपिएलनि सापर्टारफ्रा दिनै होंगो दोंगो माने बिपिएफआव जयनिं जागासिनो दं आरो दा आं बेखौ भिडिअआव होबाय थाखादों नोंथांमोनाबो नाय माने बे कारेन्टलि भिडिअ आरो दिनै नागारदों माने लास्ट पर्यन्त इउपिपिएल माने गांलाब सेस रायजोफोर दा जिखुनु दिनै बेयावनो दोनथ'बाय।